मायै दुकानाव थांनो ओंखारबाय नामा फिसा? दुकानाव थाङाबालाय माथो खालामबावनो न'आवबो सोर दंजायोखाय हारसिं ओमफ्राय बिहामजोआलाय मालाथो फैगोननो? आबै फिसा गैयैनिफ्रायनो न'आनो दरसि जाथारबायहाय बाबा फन हरना लिंहरदो आबै फिसाखौहाय। बाद हो आयै आं फन हरा लिंहरा आङो रायलायहराखै आं गावसोर गोसो जाना फैबा फैगोन। दिनैलाय मानोथो बेबायदि राव बुंखो नोंलाय ना अरलायदोंसो? आंनोलाय मानो सोंदोंब्रा आयै नोंनि नोंहामजो मोजांनाव सोंना ला। बुजिबाय आङो बुजिबाय नोंसोर माने अरलायदों आरो ना? माबायदि नोंसिनि संसार जानायफोरा एसेनो एसे खोथाफोरखौ लानानैनो अरलायबाय थायो मिलायलायनाय गैया बुजिलायनाय गैया नामा नोंसोरहा? सोरांस्रियानो बुजियालै आयै सोरांस्रियानो नांलायग्रोबाय थायो आंजोंहाय। बिहामजोखौसो दाय होनो ना दालाय नोंखौसो दाय होनो आंलाय? बिहामजोआथ' बेबायदि आखलनि मानसियानो नङा आं मिथिगौ। नोंनो जाद्राया मानसिया। मालायनि फिसाखौ आं बोरै दाय होनो? नोंबा मा दाय मावना लादों हिनजावनि सिगाङावबा? औ माबा मोनसे जाबा आंखौल' बुं फिसालाखौल' बुं फिसालायानो गाज्रिखा बिहामजोआसो मोजां दा नोंनि बिहामजोखौ खर' थिखोनानै ला रुजुनानै ला गासै दायफोरखौबो जेब्ला बारखोजागोन खर'आव अब्लासो मिथिगोन दा। हाबाब मा होननानै बुजायनोहाय दानि फिसाफोरखौहाय जेबोखौनो बाथ्रा बुंनो हाला माथो। फिसा हौवाया गावनि होननानै फिसा हौवाखौ एसे बुंसिनबा फिसा हौवाया बिहामजोखौ अनसिनाय नुयो। फिसालाफोरखौ एसे अननाय नुबा बिहामजोफोरा सानो फिसालाखौल' अनो। मा खालामबावगोन आं? न'आथ' बेनो आयै मानसिफोरसो दंना गैयाथाय? दे ना गाबज्रिना नायदो। सोरांस्रि ओइ सोरांस्रि न'आव दंना गैया? नै आलासि फैदों। ए नै माथो आयं ददेसो फै आयं फै। मा खबरमोन आयं? खबर माने नोंसानाव अमा बुन्दाफोर दंबाय बायो नामाहाय? जाहा अमा मासे दंमोनहाय एकदम बुन्दा नागिरबाय थाथारदों गाबगासिनो नागिरना मोनाखै जेरावबो जोलै मोजाङानो गैया बेनिखायनो नोंसानाव दं होनना खोनानायखाय फैदोंमोन। ए दङ दा जोंहाना अमा बुन्दा दङ मानसिफ्रा होफैसोयो। ओमफ्राय बोरैथो मिथिखो जाहानावलाय अमा बुन्दा दङ होननानैलाय? आं खोन्थादों आयं आइनो। ए बिदिब्ला बे नोंनि बिखुनजोसो नामा हो दरे आयं? औ आं बिनिनो बिखुनजो। आयं इसा सोरांस्रि मोनालाय बहाथो? गैया आयं सोरांस्रिबो गैया जोमै बिहामजोआबो गैया इसा फिसौआबो गैया न'आव रावबोआनो गैया न'आनो खालि जानानै दंजोबो। बहा थांदों? जोमै बिहामजोआथ' सिगांनो न'आवनो थांखानायखा। ओमफ्राय बे सोरांस्रि बिहामजोमोना मा जालायदों बिसि बिसाय गैया बोराबलायदोंदां ना मादों ना मा न'आव थांना दंहैयो बिमानैनाव। ए बिदिसो होमबा? दे अमायाथ' दङनो रायलायदो हनै माबायदि आं बाहेरायाव थांना फैनि। दे फै इयावनो जिरायफैदोहाय नै दसे रायलायनोसै। आयं ददैयासो होमबा नोंसानि बिहामजो जाहैबाय? जोबोद फसायो आं गथ'खौ आखल आखु रायलायनाय मावनाय दांनाय स्रां स्रुंथार फसायसोयो आङो। फसायो नोङो? आंसो मिथिगौ दा आंनिसो बिहामजो माबायदि बियो। सिख्ला समावलाय गासिबो मोजां दिन्थियोहाय मानसिफोरनि सिगाङावलाय नम्र जानानै खिन्थिफ्लायो। नों थांलाय थां सिरि मालाबा जोंहानि न'आव खोनासंखोमाहै थां मिथिगोन अब्लासो। नोंसानि बिहामजोफोरासो बिदि नङादां। आंनि बिहामजोआ मा होननानै बुंनो नुनायावसो मोजां मानसिफ्रा मोजां नुहुरो नाथाय 8टा बाजियावसो सिखारो आंनि बिहामजोआ 8टा बाजियावसो। बिबोनाङा कलेज थाङो फुङावनो फिसाया फुङावनो खामानियाव थाङो फुङावनो स्रां स्रुं मावै दाङै जलपान जाहोहरनांगौ गैयाहाय गैया। आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौसो आंनि साहा फुदुंनायखौसो लोङो मा होननानै बुंनो बुंबाबो दाय। हाबाब मासे माइलानि जाफैखो बेलाय दसे आं गैयैयावनो। बेखौलाय आङो अमासो दिन्थिनो लाबोखो ना आंनि खोथाखौसो फानफैनो लाबोखो आङो बेखौहाय। नायनानैलाय माथो बिदि नंथारा नुयो। जोंहानाव फैयो मावै दाङै जायो माथो फ्राद फ्रुदनो। मालायफोरनि नुनायाव सादु न'आव लादु। आयै थौदो जाबायब्ला थांनोसै। जोंनि रायलायनायफोरखौसो खोनाफैबायदांहाय। ए र' नै अमाखौनो नायनाय जायाखै अमाखौ नायहैनि र'। आयै अमाखौलाय आरो माथो नायबावनो अमा बुन्दायालाय अमा बुन्दायानोखा। लाबोनानै होफैबानोल'थ' जाबाय दा। लाबोनानै होफैदो अमाखौ ओमफ्राय लोगो गुन्दैबो लाना फैफाखादे। आयु अमा बुन्दाखौ नायनो होला होमबा आंखौ? आं अमा बुन्दा नायैसो अमा बुन्दैखौबो होयोहाय। मानसिजों समानहाय आंनि जुनारफोराबो जेरै सिख्ला मोजाङा सेंग्रा मोजां नागिरो आंनि अमायाबो मोजांथार बेनिखायनो हुवा मोजां नागिरो आं अमानि थाखायबो। लासिंसिं मा खोथा बुखिबाय थाखोहाय बेलाय। बिफाफोरा साइस्थ' मोजां जाबासो फिसाफ्राबो साइस्थ' मोजां जागोन फाननायफोराव दाम मोनगोन।
नायनोबालाय नायनो हागोन आरो अमा बुन्दायालाय माथाम दङ मोनसे खुगा गोलाव मोनसे खुगा गुसुं मोनसेया गोग्गोम मदा सदा थौ अमा लानानै अमा दामफोराबो हाबाब बुन्दायालाय बुन्दाखा आरोहाय मा दाम आलादा आलादा जालायनांगौसै हाबाब हायै अमा बुन्दायालाय अमा बुन्दाखा माखौथो इसेबां नायबाय थालायनांगौ जाखो अमायालाय अमा फिसाखौनो होखागोन दा नोंनि आदार जाहोनायनि खोथायावसो बियो थौ नायहैबालाय थौ माबायदि लासिंसिं बिखुनजोहाय बे आंनि आयु लाजिबायहाय आं बेखौहाय माब्लाबाबो रायलायफेरै सिनायफेरै नुफेरलायै मानसिफोरखौनो 2 मिनिट लोगो मोननायावनो गावनि न'खरनि खोथाखौ माबायदि फाननो हागोनथाय बियो आसरितहाय आरोबा आं गैयैयावबा बहा सोर सिगाङाव मा खोथा फानहैयो आंखौबा थैगोनहाय बेबायदि बिखुनजोजोंहाय आयु नै दौदै दंफैयो माथो जोंहानावहाय ओइ फाग्लि बहा खारनाय नोंलाय थै बहालाय खारलाबायनांगौ आं हुवाखौ बोराबनानै ओरैनो आनै मानाव थांथ'नायालाय सानैसो जाथसाय नोंसोरबो मा जाब्रबो दसेनो ओमफ्राय दौदै जाहानालाय बेसे गोबावसै नोङो ओमफ्राय बेयावसो दङ न' सिङाव थाङाखै रावबो गैयाना माथो जाहालाय दङ आइबो फैदोंहाय अमा बुन्दा नागिरनो फैदों बेखौ आं लाबोनानै जोबोद एकदम लस मोनथारबाय अमा बुन्दा नायनो फैनायाबो अमा बुन्दा जात नांगौनो मोजां गाज्रि माबायदिथाय थांदों अमा बुन्दा नायनो थांदों ओमफ्रायनो खोनासंना सोरांस्रि नोंसारनि बिखुनजोजों दिनै एसे लोगो मोनलायथारदों आं दसे हासुनो थांनायावनो आंखौ नोंसा बिखुनजोनो जि बायदिसिना खोथा लागायना होबाय नङासै बेबायदि जायोहाय सोरबा ए नंगौ नामा आइनो खोन्थादोंबाथ' आइयाथ' बेखौ फोथायखायाखै आइया बिनि आखलखौसो सिगां साननानै नायग्रोदों बियो बुंनाय समाव जानांगौ बियो ए नंगौ होननानै खिन्थु बियो दे गोसो सिङाव मा सानखुमादों गियानि आइजो ना मूर्ख आइजो बेयावनो सिनायथि होना लानाय जायोहाय गावखौनो गियानि आइजोबा बियो माब्लाबाबो दसे समनि लोगो मोननाय मानसिनो बोरै गावनि न'खरखौ खोन्थागोन देलाय आइया बुजिखादों बियो बे हिन्जावा थिग नंखाया होननानै बिनिखायनोसो गावनि न'खरनि खोथाखौ फानथिंदों होननानै सानखादों आइया मालायनि खोथा लाग्रा नङाहाय जेबो दासान थौ दे सिङाव थांना रायलायहैनि आयु मासे दाउ अमा बुरजा दंसोगारो नोंसानावलाय आयु हाय मोखाव नाङाहाय बेबायदि आयु माबा मोखाव गारबायसो थु बिनिखायनो आङो अमा बुन्दानो होफैबाबो मानसिफोरा दिन्थिनो बायोहाय बेबायदिनो मोखावनो सेस जोंहानि अमा दाउ बोरमा गासिबो थैलांजोबनो हमबाय दायो नायल' जारो अमा माथाम दोनदों बेखौबो नों मोखावबावबायसो दाउनिबो दाउ अमानिबो अमा आयु मा मोखावबाय थाखोहाय मोखाव नङा होनबाबो थैजोबसिगोनहाय खुगा नाङै जाहानि बुस्थुफोरा नायबाय दा अमाफोरा नुबाय दा अबे मानसिखौ फसायखो नोंलाय ओइ नोंनियाव जि दाउलाफ्राबो मोजांथारहाय आंनाव बिदि दैहां दाउ माथाम माब्रैसो दङ लाबोना होफैगोन दे आङो दाउखौबो फैसा होनांगोनहाय ओरैनो होआ बे गामियाव ओरैनोबा जोंहानि दाउलानि जोलैयाल'सो मोजां बेबायदिनो मानसिफोरा होफैनो सेस जोलै बारायना लांजोब्बाय दाना जोंहानियासो बारा नांनो नागिरला गामियाव बुरजा जाबाय नालाय बेबायदि जोलैया फैसा लानाङाहाय मा दाउखौबो फैसा लायो नामा आरो नुवाखै नोङो एसेबां मोजां जोलै बेबायदि जोलै बहाबा नागिरनानै मोनगोन नोङो आंहाबा बेनि थाखायनो दाउलाफोरखौबो फिसिनानै दोनदों खासि खालामलायाखै फैसा होआबा दाउखौनो मासे गालांनांगोनहाय बेदर जानो ओरैनो होआ ओमफ्राय अमा बुन्दाफोरालाय बबेथो बेसेबां दामनि जाखो ओइ बे गोसोमा बियो हरसेयावहाय 300 ओमफ्राय ओइ बे गुफुरा हरसेयावहाय 400 ओमफ्राय नैबे गिदिरा नैबे साबसिनालाय बेसेबांथो नों बेखौ लानो हानाय नङादां बियो घन्टा हिसाबसो बैफोर गोसोम गुफुरनि गेजेरावनो नोङो बासिना लादो माबायदिहाय मानसियालाय आं जेरावबो नुफेराखै खोनाफेराखै अमाफोराबो माबा घन्टा हिसाब खालायलायो बे मानसिनि बायदि थायो दानि जुगानो सोलायबाय गोदोनि बायदि नंला जुगा गोदो गुन्दै सेरसेयाव 2, 3, 6, 7 थाखानिनो मोनोमोनहाय दायो मोनबावो गुन्दैखौ नोङो बेसेबांनि दायो गुन्दै सेरसे बायनो थाङोबा 20 थाखा 30 थाखा जाबाय केजि माथाम अमा एसेबां दाम गोसानि गुन्दैखौ आं जाहो जोलैनो थाखाय लाखिदों आं खस्थ' मस्थ' अमाखौ फिसिनानै दोनामोनब्ला दामखौ गिनानै अमाखौ फिसियामोनब्ला अमानि जोलैयानो जोबसिगौमोन बुहुमाव जोंसो मिथियो बेसेबां खस्थ' जायो अमा बुन्दा फिसिनायाव अमासोहाय नाथाय बिसोरबो सम बोरखांबा जोबोर गुन्दा जाथारोआनोलाय बिसोरो जै बोरखांबाय लाखिनो हाया दुरुं सुरुं बस'नानै बबेथिं खारलाङो बेसे बुद्रु जायो जोंफोर अमाजोंहाय हमथाबाबो हमथाख'नो हाया दाखालबावबो बै गोसोमजोंहाय बे गोसोम अमाया बोरखांबाय दा बुन्दि नागिरलांबाय हमथानाया आंहा गोलैनानै सिङानो बायलायदों
अब्लाबो खस्थ'खौ खस्थ' सानालासिनो अमा जोलैखौ जोङो बेसेबां फोथांनानै लाखिदों आरो नोङो दामखौसो गिबावदों। दे बुंना नायथारदो दे, बे मदा सदायालाय बेसेबांथो जाथारगोन। नों बेखौनो फसाय मारथारबाय होनबा? ओइ गुफुर गोसोमखौ लाला। नाङाहाय आंनो नाङा, गुफुराबो साइज गैया, गोसोमाबो खुगायानो गोलावथार। नै बेखौसो फसायदों आंनो। दे बुंथारदो दामा बेसेबां? नों बेखौ हामारगोनसै। बे जाबाय घन्टासेयावनो 500। थै माबा मानसिफोर बायदिसो खालामबाय नोङो बेफोर बुस्थुखौबो। घन्टासेयावबा फिसा थागोन ना थाया? नै दरे बिखुनजो, नोंखौ गेरेन्टि होनो हायो आङो। घन्टासेयाव जायाबा नेक्स्ट बाराव लाबोफिन, आं फ्रियाव होगोन। बारा जाथारदोंहाय मा, हरसे हिसाब लादो बेखौबो। मा घन्टासेयावनो जादोलाबायनांगौ बेलाय? ओइ दरे बिखुनजो, लानो गोसोबा लाहाय, बांद्राय जुर खालामबाय थानाङा। घन्टासेयाव 500खौनो गिदों नोङो, फिसा जाबादे बेसेबां हाजार मोनगोन नोङो। आजिखालि नुवाखै नोङो, गासै बुस्थुआनो दाम जाबाय, थाइसे थाइनैनि जेबोखौनो मोनला। बेदर सेरसे बायनो थां नोङो अमा बेदरखौ 400 नङाबा हरलानो माथो। लानो गोसोबा लादो, लानो गोसो गैयाबा थादो। नाथाय गोसोआव लाखि, जोलै होग्रा गैयाब्ला अमा बेदरानो बन्द जासिगौ संसाराव। दे बे घन्टा हिसाबखौनो लानोसै आङो, गाबोन होफिननोसै दे आङो। आरो जायाबा हले नों बुंनाय बायदिनो जागोनहाय, फ्रियाव होफिननांगोन नेक्स्ट बारावबा। नोंसोर अमा बुन्दि फिसिगोन, फिसा 10टा 20टा मोनगोन, मासेयानो हाजार मोनगोन। आंनो घन्टासेयाव 500खौनो होनो गिदों नोङो लफिया हिन्जाव। नों जेरै आंबो बिदिसोहाय, मानसि नायनायसो आंबो। अमा बुन्दा नांगौ होननायखायनो एसेबां मोजां खोन्थाना होबाय, न'सिम लांनानैबो होबाय, आरो आंखौसो बेबायदि फानहैबावबाय बियो। जेबो नङा, आंखौ फोरोंदोंसो, आं रोङैखौ रोंहोदोंसो दा बिसोरो। माला 8टा बाजियाव सिखारफेरा आङो, माला गावनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जाफेरा आङो। आं फैनायनिफ्राय माथो गावसोरसो बिमा फिसा थोरसि गंसेखौनो दांला। आयौ, आरो आंखौसो बेबायदि मालायनि सिगाङाव नंखाय बाखाय खोथा लागायनानै होबावदों। माबायदि बिखुनजो? थाथों, जेबो बुङा आङो। न'आवल' सहैग्रोनि, न'आव थांनायनि उनावल' आंखौ खामानि थिनदों, अब्लासो जागोन खोथाया। नै लुदुमि, खोनासंलाय। खोनासंगोन आं नोंनि खोथाखौ मानोबा। हाबाब, बेलाय माथो जाखो मानसियालाय? थांनाय समाव मिनि रायलाय थांबाय सानैजों, फैनाय समावलाय माथो आंखौ पात्ताखौनो होआसै, मा ब्लं थांखो हारसिंनो। ना आंनि माबा माबि खोथा खोन्थाना होनायखौसो खोनाबायना माथो बेलाय? मा एसे सिल्कि हिन्जावहाय बेलाय? फिसाजोआ कलेजाव थाङोनो, क्लास 9खौनो पास खालामनो हायाखै, कलेज थाङोनो बिनि फिसाजोआ। बिहामजोआलाय आंखौ माखौथो बोरा मारखो? ना आंनि बुंनायखौसो खोनामारबाय ना माथो जाखो? बाल बुरैयाबो मासे लफियाथाय, अमाखौनो मानसिनि हिसाब बायदिसो खालामखाबायहाय। दाउ अमाखौनो जेवरा दुमथेजोबलायना दोनदों। मासे किरपिन हिन्जाव बेलाय, आंखौसो किरपिन लफिया होनना बुंबावलायदों। बिनो घन्टासेयावनो 500 होस्लायस्लायनो अमाखौनो लांनानै खिथु आन्थाखौल' बेरायथि होना होगोन आं। बिनि बुन्दाफ्रा साला गनानै आंनि बुन्दिनाव बारखोफैथों। नै लुदुमि, मा? देलाय लुदुमि, साहा गोदै खापसे फुदुंना लाबोदोलाय आंनो। आयु आयै, आंबायदि उदायै 8टा बाजियाव सिखारग्रा बिहामजोनि आखाइनि साहा फुदुंनायखौनो लोंनोसै नोङो? आंनि आखाइनि साया गोथाव जाया, नोंनि कलेजाव थांग्रा फिसाजोआ बेसो गोथाव फुदुंनो रोङो, बेखौनो फुदुंना लाबोनो हो। आयै, आंथ' नोंखौ अमासो दिन्थिना लांदोंमोन, अमानि खोथासो रायलायनो होदोंमोन नोंखौ। आं दसे हासुनो थांनायावनो आंखौ बायदिसिना खोथा लागायना होबाय नोङो, नंथारै खोथाफोरखौहाय। नै लुदुमि, बेखौनो नों बोराबदों आरो आंखौहाय। आंलाय ओरैनोसो खोन्थादों दा, मानसिफोरनि सिगांलाय आंनि बिहामजोआ मोजां, आंनि बिहामजोआ एकदम जेरावबो आखा फाखा होननानै बोरै खोन्थानांगौ जाखो? बेनिखायनो आं ओरैनोसो बुंदोंहाय लुदुमि, गाज्रि दामोन। ओरैनो बुंनायनिबो बेलेग बाथ्रा दं आयै, नाथाय बेफोरबायदि नङा। नों ओरैनो बुंदों, हसा बुंदों, बेखौथ' मानसिफोरा मिथिनाय नङाना। मानसिफ्राथ' नंमारगौसो सानगोन आंखौहाय। आं दिनै साहा जेबो फुदुंनो गोसो गैया, फुदुंना लोंनो गोसो लों।